दिग्दार करे नाকি না খরচ দিগ্দার করে নাকি খরচ একটু ডিসকাউন্ট না করে কিন্তু হয় জবা ফুলের পাত দিলা খায় मोख्रा गोमो মেলা আছে যে বাচ্চা এটা गोल्डन मांकी মোতাবিলা কাইজা করে থাকে लारी लारी बावसो ना गोल्डन मांकी Golden monkey này. Golden monkey. This is the first time vậy à? Còn chúng đâu vậy? काको जानायाव नै लोगोफोर गोल्डन मांकी ओइ गिदिरथार माथो बोयो बै देरसिन माथो इनो सबसे देरसिनथ' बियो ने इ गिदिरसिनथ' नोंबो बारदिंफ्लायनो लुबैबाय नामा इजों नायनायखाय मोजां मोनदों खोमा ना इसोरबो जानो मिथिया ओइबो खेबनांगौ आं मानो बुंनो गोल्डन मांकी नै लोगोफोर काकय जाना पार्क खिला हरगोनसो नामाब्रा मागुद्रा बिसोरजोंलाय मोला मोथा फाल्थुफोरजोंलाय नै बेनो देरसिनथारलै ने बेनो देरसिनानो हेलो monkey hello Elena hordoni नुवाखै गुलो थारनालांसै लांजे गुलोथार আগতে খুব ডাঙৰ জাগা আছিল আজিকালি এটা জাগতে এটা মতে মোটা থাকে কাইজা কৰে না বহুত ডাঙৰ জাগা আছিল এতিয়া লাহে লাহে সৰু হৈছে এটা জাগতে একালি মতে আহে সৰু হৈছে নাকি তোৰ নাই এখানে যাও काकय जाना पार्क এফালে যাব যায় তোর না তাই এখানে इथि मोजां जायगा दंबावो र' ओरै फैग्रो र' थांगोन र' ओरै साबसिन दङ बैथिं नारना होली जोर जोर नारनाय ini गोरलैया गोरलै बुरै बुरैबाय थेवबो गोरलै बायदि नायदो बुरै नुखाथारना नै नारना बेलथे इसोर बायदि नाङा होनदों Nangla. Puri bagel. Nangla dah. बेयावबो गाखोजायो बेयावबो गाखोसिगोन
बुरैयासो खारलांजोलायबाय आंनो दांग्रोआखै नै काकुइ जाना बोरैबा गालिनानै थ्रोब हाबलांलै आथिङा गालिनानै थ्रोब हाबलांलै होनदां नै न' दंलायबावोसो ओंखारफिनबाय मोजां आदै জাগাৰ নাম কি? কাকুইজালা বুলি কয় এইটোহে ব্ৰিজটোৰ বান্ধ এইটো এই ব্ৰিজটো যে আছে বহুত ব্ৰিজ আগতে তাত কাকৈ বুঢ়াৰ নামৰে এটা বুঢ়া আছে সিয়ে বান্ধ দিছিলে এইফালে পথাৰত খেতি কৰিছিল না আগতে বান্ধ নাবান্ধিলেতো আৰু খেতি কৰা নাযায় না नै लोगोफोर ब्रिजआ काकइजानानि ब्रिज बेयाव मन्दिर दङ गोजौआव मन्दिर दङ आरोना ओरै गोजौजों गाखोलांनांगौ मन्दिराव हाबहैनोबा ये ब्रिज जाबाय माया थायदो नालाय भिडिअ लांहोदो लोगोफोर काकइजाना ब्रिजआ काकइजाना पार्क बरिया आरोना नै गोजौआवबो दंबावोसो थाखुमाग्रा गाखोलांनानै बेजों ओरै गाखोलांनानै बै गोजौआव थाहैनो हायो आरोना जांख्लाजों गाखोलांनांगौ खस्थ' खिन्थु नै खस्थ'आव गोलैलाबायगोनसो बोरैबा जिबौ गोदानफोर थाबा बेहाय गैला आरो जिबौ गोदान थायोलै बिदियाव आयौ थाबायनांगौ बिराद गोजान वाटारफल नायनो नागिरदों काकइजानानि बिराद गोजान थाबायनो हायथाय गोसो थाबायनो नै लोगोफोर दुब्लिया जा गाहायाव दंहैयो नै जों माने हाजो साइडआव दंफैयो नालाय एसे गोजौ आरोना जायगाया बैयो लारि लारि हाजो बोरैबा गोजौ आराम नुयो ओइ नै बरिया नुहुरखायोना जायगाखौ सान्दुं गोसाजों माजों जा आराम बरिया नुखायो मा जायो बोरैबा गाहाम नांदोंना जायगाखौ
बोरैबा मस्थ' गाहाम नुखायोलै जायगाखौ हा बोरैबा जि बोरैबा आराम मोनखादों गोसोखौ नै जायगाखौ नुनाय लोगो लोगोनो जायगाया बोरैबा आरामद्राय जायगायानो बोरैबा आराम बोरैबा आराम मा बिलाइखौ खादों नों गोदाव सोराव खान्दै गग्रासो खोमा दा माबाखा मेगनफ्राव दानांखा नै बोरैबा जि आरामल' नुखायो जायगाखौ बोरैबा गोथां आरामनो सानैया डिस्टार्बथार बिसोरो एखे डिस्टार्ब पेक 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 रायलायबाय थायो जानला मोनला मस्थ' गाहाम नांदोंना जायगाखौ नै हाजोबो दंलायबावोसो खाथियावनो नायलाय नायलाय बियो मा दंफां नुफेरानोमोन जोंनिथिं जि आराम मस्थ' गाहाम नुखायो नायलाय नायलाय जानला मोनला दे खाम जानोसै फैदो होनोरा इसिनि खाम जानोसै फैदो अ खाम जानोसै फैदो बिदि होनोरा खाम जानो मा जाखो खस्थ' मस्थ' नागिरनानै फैयै फैयैनो वाटारफलाव मोनफैबाय दायो दैयानो राननायसो ओमफ्राय वाटारफलाव खस्थ' मस्थ' वाटारफल नायनो होननानै फैबाय नै दैयानो राननायसो गरफा गरनैल' गयो दैयानो फाग्लासो जागोन सान्थिफोर बायदिसो नै वाटारफलानो सान्थिसो नंगोन आरोना दैयानो सान्थि बायदिसो गयो बेखौनो वाटारफल होननानै खारबोलायबाय नै गैया सान्थि बायदि खस्थ' फैलायबाय नायलाय नायलाय सान्थि बायदि गरफा गरनैल' गयोब्रा